ऐ चाय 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 फै फै लोंफै रायजो राजा, green tea, black tea, special tea, फै सुरुखु सुरुखु लोंफै, खम दामावनो जब्द माल जब्द साहा। दै रखर बेसे गाख्रावबाय थानोब्रा, लोंग्राया लोंफैखागोन। साला बिए पास जालायनानै साहा दखानसो होनो गोनां जाबाय आंबो से, आरो दा बिया पास जानो दंबावोसो। ओइ बन्दा आदा। औ, मैथा खावब्लासो दख'। मेथाइ हरलाय आंनो। बबे मेथाइखौ नांगौ? नोंनि दखाननि सबसे दाम गोसासिन मेथाइखौनो हर। बिफाया एमएलए जाबायथ' र' हरनां। आरो बन्दा आदा, मा होनो सिखरखौबो पेकेट बा हर हर। सिकर सिकर दालाय नोंबो? माथो हजम जानाय बुस्थुफोरखौनो गबजोबो आङो। नै फाग्लालाय गथ'आ। रावनोबो खोथानाङा इदि होननानै। खोथाया खिन्थु मिथिबा आंसो हरनायनि दाय जागोन जे। दै इखौनो गियो नामा? एमएलएनि फिसालासो आङो। थोद, इसे बेलेग धर्मनिलै नोङो मानसिया बाबु, दानिफ्रायनो गासिखौबो हग्लायजोबो आसोलसो। लहाफोरखौबो हजम जानायबा जासिगोसोमोन आङो। साहा लोङा मैथा खावब्ला, साहा लोङा? दै साहाफोरखौनो लोङो नामा मानसिया एमएलएनि फिसालायानो? बहा बिफा जेरै फिसालायाबो बिराद थिफुदलालै। आजिखालि आङो दामिक दामिकनि उइस्किसो लोङोलै, उइस्कि। या बाबा, सामथाया जेबो होना नंख हो? थै आं सता दनखौलाय मा होननानैसो। बापरे बाबा, सामथायालाय फिसालाखौ मा संस्कारि होखोलै? सानसेयाव बाबानि फैसाखौ 2000सो देख्ल'खायो आङो। बिफा एमएलएखौ सेस खालामगोनलै नोङो। ओइ मैथा खावब्ला, हा नों मानो जाहोनाव गेलेनो थांथाराखैब्रा? फाग्ला एमएलएनि फिसाला जाना जानला मेला मालायनाव गेलेहैबावगोन नामा? बा लेभेल जाबायानो नामा नोङो? मा लेभेल? मालाबानो लेभेल कमप्लिट खालामबाय आङो, दा नेक्स्ट लेभेल आल्ट्रा लेभेलावसो दं आङो। देनजारलै गथ'आ बाला हांगाथिकखा। अ दे फिसौ बन्दा, साहा कापसे हरदो दे। अके आबौ लरग'। आबौ आंबो लोंगोन। दे दे फिसौफोर दे, मा जानो जानो हागोन, ओइ मैथा खावब्लानोबो हो। आजिखालि मालायनि जाया आङो, आंसो उल्था जाहैयो आबौ। हा? एमएलएनि फिसाला जाबाय नालाय। बाबरे बाब, एथ' गथ'आनो बिफा एमएलए खौ लानानै एथ' दुगाबा आरो एसे देरबावबाथ'। स्कुलाव लोगोफोराबो गिजोबसिगोन आंखौ, आरो मास्टारफोराबो गिजोबसिगोन एमएलएनि फिसाला होननानै। खामानि गैया दुगाल'। आरो बाइक सालायनायाव हेलमेट गानाबाबो पुलिसफोरा लाखिनाय नंला आंखौ। होमबालाय नों फरायाबाबो जासिगोन दे, एमएलएनि फिसाला जानो हाबाय नालाय, माथो फरायबावनांगौ दाद बुरबक। ओइनो यावसो दंफैयो दङ मैथा खावब्लाया। अ हिरि, नोंसा बाबाया नोंखौ लेंहरदोलै माखारै माखारै, इयावलाय मा मोनफैदो नोङो? मेथाइ बायफैदो आङो गाज्रि मेन्टेल। तौदो माखारै न'आव थांसै दा, नङाबा बयाखौ पिटाय जागोन नोंबाजो। थौ। ओइ र' बाबु, फैसा होआखै माथो दहाय सिखर बायनाया? मा सिखर बायदो इयो मुवानि? मा ओरै सोलोंदोलै, बिफाया मिथिबा बयाखौ बयद्द बुखागोन इखो। बिगुरा खोथानाङा होननायखौ। अह बावदो बावदो, ओइनो मा रखमनि गथ'लै तौ माखारे। फैसाया बाबाया होगोन दे बन्दा आदा। दा मिसालायबाय। बाबा एमएलए थानायाव मा टेनसन, सप्तासेनि थाखाय नोंनि दखानखौ बुकिं खालामखाबाय आङो, नोंसोरबो मा जायो जाबानो जाबाय फ्रियावनो। हा? जागोन दे, आङो जाबाय थागोन होनबा। मा देरनो रोङि रखम गान्थिया नांनाय सदर बदर गथ'लै माखार तुदो। नुवाखै, एमएलएनि फिसाला नालाय जेरावबो सिकिउरिटि दैथायहरो। बिराद गाजालै गथ'आ। दे फिसौ, साया लाबोदो, सप्तासे बुकिं खालामखालांबाय माथो जोंनि थाखायबो। फैसाबा मोनगोन ना मोनलालै ससे, खुदिया गथ'फोरजों बारा बिसास गैयालै। दाबावना दै गुसिंग्रा, 3थायाव मिटिं दं क'क्राझारनि सेरफांगुरियाव। अके बस। मा बस बेलाय? आं बुंदोंना आंखौ बस बुंना होननानै। माथो बुंनांगौ, सामथाय खिखंखाय। नोमा थांगार होनानै जादो, सामथाय राजा होनलै, सार होन सार। आच्चा। बस बुंबा दाखु लिडार गेंस्टारफोरनि लिडार बायदिसो मोनो आङो। हरनि 12थायाव होन्दोंमोन ना सार मिटिंखौ? खर' होन नोङो, 3थायाव होनदों 3थायाव, हरनि 12थायावलाय मा मिटिं थालाबायनो? नङा, एमएलए जाबाय नालाय बुस्थुआ थानोबोथ' हानाय ना। डायरि मोनसे लाफाग्रा जादों नोङो, आंसो बारे बारे गोसोखांना होबाय थानांगौ जायो। बेफोर खामानिया आसलथे मोदलानिसोलै सार, नोंनि PH आसो बेफोरखौ मेइनटेन खालामनांगौ। ओमफ्राय नों मा जागारनो थाफैदो बेयाव? आं मेनेजमेन्ट ब्रा, आं जास्ट नोंनि डाइरेक्टरल'। सार। पिओइच ना पिए आव दोनखोब्रा आंखौलाय? मा पिओइच बेलाय, मा पिओइच? पिए जाम्बाफोर, पिए। फुल फर्मा मामोनलाय सार? फाग्ला एसिसटेन्ट। ए धरम, नोंसोरखौ लाफाबाय थानाय माने आं दै गुदुङाव खर'खौ सोमब्रना लाबाय थानाय। पिए माने पार्सनेल एसिसटेन्ट, आंनि आखान्थि, आंनि खामानियाव हेफाजाब खालामग्रा। आदसा दे, ओमफ्राय सेलारिफ्रासो बेसेबां जागोनबा सार? नोंसोरालाय मा मुरानि सेलारि थानांगौ? आंसो होगोन दा अननानै गरसे गरनै। सारलै, गावग्राखौ मोननायबा हामगौमोनलै गुसुंखौ। औ, सेफटि सिकिउरिटिनि थाखाय। माबा आं नोंसोरखौ दाखु फिसिना लाखिनाय बायदि मोनो नामा? हो हो, नोंसोरनो पिस्टल होनो नङा, माने बुस्थुआ हर हराव न'आव थांनाय जायो जे। नांगौबा आंनि सिकिउरिटि गार्डफोरखौ हरफागोन ना, नोंसोर जानला मेनला गोसोखांबाय थाना दै। सारलै, नोङो नेक्स्ट इलेकसनाव देरहायो देरहाया मिथिया, खिन्थु बिनि सिगां आंनो साख्रि फिसाबाबो बानायना होथारनांगोन दै। हात तेरिगा, नोंसोरथ' आंनि फिल्डखौ बारायहोनो थाखै, आंखौ जौगाहोनो थाखै नोंसोर खामानि मावगोन ना गाव गावनि सिन्था खालामगासिनो नोंसोर? हा अ सार, नों एमएलए जानाय समावनो उदैखौ एसे गिदिर खालामना लायाबा उनाव चान्स गैयाना। पापा, I am थ्रोब coming पापा। मा नोमानि पापा बिलाय? आफा बुं आफा। जानला मेनलाखौ सुखागोनलै खिन्थु आं। अ अर तावनाय गोनां थिउरियासो बाला बिफायानो। बहा थांनाय इमान गोबाव हा? मा होनो दखानाव सि सिख्लाफोर नायदोंमोन ना? मोजां बुं, बहा थांनाय? चिप्स मेथाइ जाहैदोंमोनलै बाबा। अ गाम खोनादो र'। अ नोंसा फिसालाया अ मुवा चिप्स बायनो अ सिखरसो बायना लाबोदो। मा सिखर? दानिबानि सिखर जाग्रा साला। ओरै फैलाय, प्लास्टिकआव मा लादों? नै ओरै फैलाय, ओरै फैलाय। नै। मा बेफोरलाय? हा, मा बेफोरो? बेलाय सिखर नङा माथो हा? ओइ मोथिया बोरै फैखोथाय होमबा? आङो दखानिनाव दिलदार माबा हाजमलासो बिदिमोन। नोम्फाखौ थगायनो फैदों हा? नोम्फाखौ थगायनो फैदों नोङो? नोम्फाया मालाबानो बेबायदियाव मास्टार अफ चिटिं, थगायनायनि डिग्रि लाना फैनाय, मिथिबाय? होमबालाय आंबो थगायनायनि डिग्रि फरायहैगोन बाबा। एखे थाव सोबानानै प्लास्टिक खामनाय मोनामदाव होलायगोन। गथ' सोर सोलोङा नोंखौ हो बेफोरखौ जानो? हो हो, मा जायो बेफोरखौ जाबा मिथिगौ हो? ओइ दाब्ला मोनासो जाहोदोंमोनलै। ए देखो, नुदोना गथ'फ्रा माबायदि आबहावायाव थायोब्ला माबायदि जालाङो नालाय। न'नि परिबेकआबो मोजां जानांगौ सामथाय, मालायखौल' दुसिबा जायाना। गामियाव गथ'फोरखौ गेलेनोनो हगार हरजाला, मोजांखौनो सोलोंना फैया, फाग्लासो। हस्टेलाव दोनहरनांगौलै बेखायनो। हस्टेलाव दोनबाबो फाब दुनियानि फाग्ला फाग्ला दुस्थ' दुस्थ' गथ'फोर लोगो मोनलाबायनानै बारासो अख्रा जागोन होननानै दोनहराखैमोन आङो। फ्रिज सिङावनो सोना दोनबाय थादो होनबालाय गथ' मोजां खालामनोबा। खेलासो मोनदों नोंबो मोदला, नोंनि हिनजावखौनो फ्रिज सिङाव सोना दोनबानो जाबाय। माखौ मोदलाना नायगासिनो? मा होमबार दखानिनो हैफिननोबा हैफिनथां, लाबोदो, हैफिननांला, जों जानोसै। ना। Thank इउलै बाबु। माबार आइजो थां। बाखिसो लाबोखादोंमोन दै खिन्थु आं। बाखि सोर होगोन फैसाखौलाय? बिफा एमएलए थानायाव मा टेनसनलै, जेराव मेराव बाखि ब्रुम ब्रुम जाबाबो टेनसन गैया। ये खाय দিব एक घन्टा। सार, मिथिङा खैथायाव दं होनदोंमोनलाय? नोंबो गोसोआव थायाना।